खुलुमबाय सेला बड'फा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै सुबुं सांग्रांथि साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ लानानै सेला बड'फा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो रायजोफोरनिसिम फोरमायनो नागिरदों दि जोंहा समाज बेबस्था लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जुवा बेफोर बन्द जानांगौनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे फरायसाफोरनि गेजेराव जों सांग्रांथि लाबोनो थाखाय जों नाजादों। मानोना जोंहा मुलुग दरबारावनो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि गायसननोब्ला जोंनि सोलोंथाइ बेबस्थाया थिग जानांगोन। दानि फरायसुला फरायसुलिफ्रा मोजाङै नाजानानै गावखौनो सासे मोजां नोगोरारि हिसाबै गायसननो नांगोन। IAS अफिसार ACS अफिसार जोंनि गेजेराव ओंखारनो नांगोन आरो बेबादि ओंखारनांगौब्ला जोंनि दानि फरायसाफ्रा नाजानानै जानो नांगोन। लोगोसे जोंनि गार्जेनफ्रा जाहाथे बे बिथिङाव गाव गावनि फिसा फिसौफोरखौ मोजाङै जोथोन लायो, जों बेखौनो मेसेज होदों। आरो जों बेखौनो बुंगोन, जों साबायखर जासिगोन कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जोंखौ मदद खालामदों, हेफाजाब होदों। जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै सेला बड'फा दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय जासिदों। एसेनोसै, खुलुमबाय।